তিনি বেলাইখেনো हामबाय जों जोंनि media friends no जोंनि activities जों coverage खालामनायनि बागै दिनै 29 तारिख नभेम्बर 2025 जों ओ जायगा त्रिपुरा बोर्ड अफ सेकेंडरी एजुकेशन अफिसाव फायनायखा जों दिनै फायनायनि मेन उद्देश्य हमथाय दिनै बसकांगो फेब्रुवारि मासावनो माध्यमिक 12 नि फाइनल लोंनाय दिनै फक बरक साबजेक्ट आगे तो बराबर बांला बायमोन प्रश्न दङ ओमफ्राय इन बिटुइन जों एसे त्रिपुरा मावथानिङै जोंनि TISF निङै जों बराबर जों मुभमेन्ट खालायो आजागाव रोमान स्क्रिप्ट बाय प्रश्न खालायजांनायनि बागै बांलानि लगे लगे रोमान बाय खालायनायनि बागै फक बरक साबजेक्ट ओमफ्राय आबो ताकलाय रगो बमतिके प्रश्न खालायजांनाय जों ओ जायगानि जोंनि बरम गोनां प्रेसिडेन्ट त्रिपुरा बोर्ड अफ सेकेंडरी एजुकेशन नि जे प्रेसिडेन्ट दंनाय सारबाय मालाय फैया क्लियर साका बिनि जे लिमिटेशन तमति बसाका ताउसा जराते कोनो इंस्ट्रक्शन मानियाखो बांलानि लगे रोमान बेखायनो नै इंस्ट्रक्शन मानियाखो दैट्स व्हाई बो बांला बायनो खालायनायनि बात दं खानै सार जोंनि प्रेसिडेन्ट सार बसाका ओमफ्राय जों बखाव खुब खानांमानि माने दुख नांमानि तैनो जों किनो जोंनि बेक खालाय दङ फार्दार जोंबो जोंनि पार्टी लेभेलाव सालायै जोंबो बाहिके बसकांगो अबनि बागै चिनचराय रक जारा पुरि दंनाय TISF नि हबा जत स्टुडेन्ट बागै बंनि 100% प्रॉफिट बाहिके नाय एट कक बरक सब्जेक्ट अबनति जों फार्दार जोंनि महाराजानि कबजन पार्टीनि अखरा रबाय सालाय जों स्टेप लानानै जों तामखायनि जों ताबो खायनहाय चिनि लगी तिनि तंबायु चिनि TWF नि चिनि गरम गोनां आदं जुगसं तै चिनि TISF नि डेलिगेशन बतंगो ओमफ्राय चिनि TISF नि प्रेसिडेन्ट साजरा देबर माबाहैनि किसा कक सातो जतरनो फुंकाहाम तो दिनै जों जोंनि पेरेन्ट्स बडी जोंनि बुवा बदल बायसो ओ जागा फायमानि साइड खनायगा मेडाम थाइजो तामबागै फाय तो पुला तो जों खाक काहाम माने कक जोंनि पेरेन्ट्स बो जेरनि जे ताबुक इशू चलि तमनि एक बছর ধরে আজাগাव বছর লগি फै गाबोन बागै ते कायसा कक कांकै जोंनि प्रेसिडेन्ट सारबाय जों मालायखा जे त्रिपुरा बोर्डनि प्रेसिडेन्ट सारबाय बतो कायसा अफिशियल रिप्रेजेंटेटिव तो दो बिनिबो कायसा लिमिटेशन दं आम थाइजों मेडाम साइ खालारिका हाइफोर ताबुक चिनि ताम खायथाय दागसो मा खायनाय कारण ब बिनि बनो जे प्रेसार बासो मा खायजनाय ताबुक जों ताम खायमाननाय जों माबो नायनाय जों नायनाय चिनि जे आगिरि जे डिमान्ड तमनि ताबो पायाखो ताबो आमन तंथानाय ते जों आमन सलिथानाय जे जरदै जों माया सा ताबुक बरक साका जे बरकानो ट्रान्सलेटर रिनाय ते गोबां फेसिलिटिस रिनाय हिनै अ जागा मेन कक नायनो थांगांखाय कोनो असक सल्यूशन खायनानै कक गांखाय जुदि बीजेपी गवर्नमेंट साव सबका साथ सबका विकास गांखाय सबका साथ सबका विकास yang दङ सबका साथ सबका विकास यावै त्रिपुरा साका साथ भी निये त्रिपुरा साका विकास भी निये yang दङ जुदि बक्सिन त्रिपुरा साका वानसो गांखाय बरक ते किचा सासे खरसंगो खालि सुदु इंग्लिश हरफ बाय आजागा रोमान स्क्रिप्ट बाय प्रश्नना एटेच खारिना सिमिसि जों तो साया बांलानो ता खादिनि जों तो साया गुबुननि भाषानो ता खादि जों तो साय दङ जे आमो तंथं जे जेटा कम्फर्टेबल आगि सामन नाय आमो तंथंनि जों आमो डिमान्ड खायदि तो आमो चिनि डिमान्ड तंनाय ताक बतंग किन्तु ट्रान्सलेटर जुदि दिखा ट्रान्सलेट खायगांगा आरो चिनि एग्जाम म कायसा टाइम बाउंड्री नि बिसिङो जों कायसा 3 घन्टा फानो 3.5 घन्टा फानो ओंका जुदि ट्रान्सलेट खायमांना बिनि 1 घन्टा लाय थाका बहुरका बिनि फुल आन्सार सिबाय नाय बहुरका फुल क्वेश्चन आन्सार सि बहुर फुल मार्क्स माननाय बो तो आमो अनेक वान्स जानाय माने जों नाहिन कालागे थाना रिगलाक जेतु चिनि पेरेंट्स रक बोरै बदलसिना हायका जों बावनो बेलेखना थैंक यू जत स्टूडेंट सोशल जरा बरक दङ सिविल सोसाइटी बरकनाबो जों कयो जे एग्जाम दानि गाराय तंखा अबन बागै तागै सिनो जबा खायनो जों दरकार जतनो जबो लगे हामबाय।